Hai logoफोर दिनै जोङो टियार गार्डेन बेरायफैदों आदा अनसायजों आंजों ओमफ्राय दैयानो गैला माथो हनै नावा गोजौआवसो माबाजोब्बायलै नावा हनै हा सायावसो जाजोब्बाय मोजां लोगोफोर बेरायनो एसे फुङाव फैबा एसे साबसिन जायो दायो माने सानफ्राबो हाबबायना ओंखायनो बारा मोजां नंला एकदम दानलाजोबो बोरैबा माबा फाख्रा सिख्रा जालाजोबो मोजां बेरायनो लोगोफोर बिराद माबा दङ बेरायलाबायनो सानसे गाहाम गिदिंबाबो मानो हानो नागिरा लोगोफोर माइकआबो गस्ला माबायावसो खेबग्राया बायनानै मानानै गोमानानै दङ ओमफ्राय गस्ला गुदामनि बै गुदाम सोग्रायावसो सोना लाबाय मोजां मोजां लोगोफोर बेरायनो एसे फैसाफोरखौ उनाव एसे बेरायफैलाबाय फैलाजोब्बाय दायो मानसिफोर फैलायबाय बेलासिनि एकदम ग्रोम ग्रोम नालाय सेंग्रा सिख्ला बेरायफैलाबायो सिख्लाफ्रा लाजिलायथारदों आं भिडिअ बानायनायखाय आं गावखौ लाबोयो होननानै मोखांखौ नायदावलायथारबाय गोदो खारलांबाय माथो जावनाय माबा भिडिअ माबा माबि दंलाबायो लाखाल ट्रेन खारबाय ट्रेनखौ गाखोनो हागौमोन जावनांगौ जादों ओंखारबोयो लोगोफोर माबालाय गोजौनिफ्राय ओरैजाय गिदिंबोनानै ओरैजाय बेजों दानि खारलांबाय फिल्मफ्राव नुलाबायोना बेनो फैबावो नामा रावफोरा दोनबायसो माथो गाखोग्राया फैगासिनो दङ हाब माथो दाउ अरिजिनाल बाफैलायबाय माथो दाउ नकलिजों आरो फैबावदों फैगासिनो लोगोफोर बै खारलांलायबाय लोगोफोर बिनिफ्राय खारलाङो ओरैजाय गोजौ गाखोनानै बेलायनो गोजौआव न' दङ माबा दङ मोसा लख्रा माबा माबि दाउबो दाउला दंलाबायो नै दाउब'आनि लोगोफोर एसे खोमसि खोमसि नुबाय दायो एकदम माबाबायना सानाबो हाबजोब्बाय दा हाबना खोमसि खोमसि नुबाय एकदम बारा मोजां नंला आरोना फुंनि समावबा एसे मोजां नुयोमोन लोगोफोर खानायफोरखौ सिननानै एकदम बोरैबा थख्रा जालाबाय आं ड्रेसखौनो मोजां गानबोआखैमोन ओरैनो जानला मानलासो फैलाबायदोंमोन आं बिथिं फैनाय माने बिथिं फैगोन होननानै बारा माबायाखैमोन आरोना माला फैफिनबावगोन खनसे मोजां बानायफैफिनबावगोन लोगोफोर दायो रिजाल्ट बानायबाय नै फटला नुलाजोब्बाय गोसोम गोसोम नुबाय लोगोफोर बारा मोजां नंला माबाबो बानलाबायबाय लोगोफोर मानसिफोर नुबायनाय दायो बेलासि नायलाबायनाय बेनो लोगोफोर माबा माबि दंलाबायो एक्सट्रा एक्सट्रा हराबो
नै लोगोफोर बेयाव बिराद सुइमिं पुल माबाफोरबायदि दै सारबाय थायो लोगोफोर बिराद मोजां नुयो बेयाव गोजांस्र'जोबो बेयाव खाथियाव लाबाथाय दैया रेजेबलाजोबो दारि गोलावफोर बे गोसोम गोसोम गाननाया सोरबा सोरबा सिनाया गोसोम गोसोम मा गोसोम गोसोम थाखोजोबो होननानै बुङो हाबनानै दुगैनाय मानसि नामा गोजांलाङोलै सिटि बाबा दै सारग्रा दङ बिराद मायो दायो रियेलाव नायसै नोंसोरबो भिडिअ नायनानै एकदम नायनाय बायदि मोनजागोन लोगोफोर नायलाबायदो आंबो नुवाखैमोन दिनैसो बेयाव फार्स्ट टाइम फैदों सिङाव दखानफोर मोनलाबाय साहा लोंलाबायना लानोसै जों दायो ओंखाम उखैनाय मोनदों साहा लोंलाबायनोसै एसे मोनाहां जाबाय लोगोफोर टाइमाबो बारा जायाखै बेसेबां जाखो 4:39 लोगोफोर जोङो गोदो फुजायाव गेलेलाबायग्राया आसान खेलाया बेलायनि गेलेनोबा बेबायदिबा नै आसान खेला बायसिना बायनोबा नै गुदुं दं नामा बेवलाय माथो नै गुदुं दंलायो बिनि लामा दङ नै हाबलांदों मानसिफ्रा हाबलांलायनो माथो लामा दं नामा मोदाय न'ब्रा मोदाय न' गुदुं ओंखार नामा गथ'आ खोमसि गोजा बेयाव सिरिजोबो गाब्लाजोबनाय दै सिङाव ओंखायनो आरो बेयावबोथ' एक्सट्रा होलायदों नंगौ साहा लोंसै लोगोफोर दायो जोङो बेखौ मा मेथाइ होनोमोनलाय रेडसना एयारपर्टआव बेबायदि रोखोमनि खनसे मेथाइ जादोंमोन आङो साहा ओमफ्राय मेथाइ मोननैसो लादोंमोनलाय 500 थाखा लाजादों फाग्लासो मोनसे साहा लोंनो बिराद दाम लायो ओइ लोगोफोर गोदोनि गारिफ्रा बेयाव दङ दा गाखोनानै देखायगोन र' लोंनायसै गथ'थार माथो गोदोनि गारिया माबायदि नै माबा माबि जानानै एकदम जालामला खामला जोब्बाय नै बेयावबो दङ हनै बेयावबो दङ बेयावबो दङ हनै नैबे दिन्दला बिदि दानि जा माबाखांबाय बैयाव गाखोनोसै आबै गैला बे गारियाव नै लोगोफोर गोदोनि गारिया दे गाखोलाय नायनां अहायनो नुयो बयसिनिफ्राय दे गाखो दे खनसे गाखोबाय सालायसिगोन गारिखौ सालाय भिडिअ फैसिनब्रा भिडिअसो नै लोगोफोर बिराद इन्टारेस्टिं माबा फिल्मफ्राव लालाजोब्बायलै बेखौ बेयावबो दङ नै लोगोफोर गारिया नैबे दिन्दला लोगोफोर एकदम मोदोमफ्रा रेजें जाजोबो एकदम बेलथायला माबानानै खाथाबजोबखायो आरो दिरुं दंखायो बे दिरुंजों खाथाबनाय एकदम बुरावरि जालाजोबो नै बेलथायलि बेनिफ्राय बेयाव बुट दङ
बैयो बहुत बेलाय এই सिङाव दरजा दं बे दरजा सिङाव सोरबा गिना गिया बेखौ नायो आरो खोमसि गोजा बिदि आरो बेयाव ओमफ्राय हाबनानै जायो नों जेबो होख्रावलाबायो गथ'फ्रा हाबलाबायनानै Rolls Royce guys खारनाय बायदि नुदोंलाय ओंखारबोदो ओंखारनो गोसो गैला नामा ओंखारबो बेरायगासिनो लोगोफोर एकदम एक्सट्रा होजोबनांगौ बे मोनफा बुस्थुआव गाखोनोबा सिङाव हाबनायनि टिकेटआ आलदा ओमफ्रायो सिङाव हाबनायनि टिकेटआल' बेलेग आलदा जासिला आरो सिङाव हाबखांनायनि उनाव आलदा मोनफा माबा दं नालाय एकदम डिपार्टमेन्ट बेलेग आरोखि नावनिया बेलेग माबाना बेलेग मा नांगौ ना दं नामा बेयावलाय मोनसे थांगासिनो मोनाबाय लोगोफोर मोनानानै एसे मोनानो माने मोनाद्रायाखै खोमसि जाहांबाय आरो ना ओंखायनो केमेराफ्राव बारा मोजां फैलाय एंगेलाव थांलागासिनो सेंग्रा सिख्लाफ्राबो थांलाबायदों आदै मादैफोरबो फैलाबायदों आयंमोनबो फैलाबायदं बेरायगासिनो दं बै नङा आनारसआ नोंसोर थास' बिलाइयाव मानो बिलाइ बिसो लोगोफोर आनारस दङ ओरै आनारस फुथुला नायनो मोनगोन लोगोफोर गांगुबो दङ बिलाइनि लोगोफोर थास' बिफाङा लाइट लागायांबाय बिलाइ बे नङा आनारसआ लोगोफोरनि आनारसआ बे आनारस थालिर ओमफ्राय दालिम ओमफ्राय मा बियो आपेल ओमफ्राय बैयो मा आंगुर गोसोमा लोगोफोर फट' लाफैदों सेंग्रा सिख्लाफ्रा माबाफ्रा आदै मादै थालिर माबाया थास' बिलाइया बैयो गांगुर मा दङ बेखौ दा देखायगोन र' खाथियाव थांनानै खासियावबो दं हारसाफोरबो दंबायो माथो हारसाफोरसो माथो थास' दंफाङा हारसाया आनारसआ नै माबाबो दंलाय माथो नै ओरै फारसेथिं थालिरनि उनाव माबा मुदुफुल ना मा बेलाय बेलाय बे गोजायालाय आपेल मिथियो नामा बिसो हा नै मा बुस्थुलाय आंथ' सिनायलालै बेखौ खावसे सिंखावनायालाय मा बुस्थुलाय ना आपेलानो सिंखावनायसो नामा मा बुस्थुलै सिनायलालां बेगर दंलायो माथो बे मुदुं खालामना होबाय दै हाबनो मा आनारस लोगोफोर लाइट माबाफ्रा थास' बिफाङा बैथिं गुमा दङ बैथिंजाय नुहुरनाय गुमा माबा माबि दंलाबायो बेयाव दा लाहैगोन र' लोगोफोर नायनो हागोन नै बेखौ मा होनोमोनलाय मा बुस्थुलाय खिब्रमासो ना मेगना गिदिरथार मैखुन मा बेनि लोगोफोर खिब्रमा नायनोबा हाबावाव दङ खिब्रमा दं ओरै माबा दं गुमासो बेथ' गुमाया लोगोफोरनि गुमा बियो उरि हाफाव ओमफ्राय नैबेयो मोनसे आइडिया साफायनो रोङा फैलाय खिथानो ओरैबायदि आरोना मा बुस्थु बियो मिथिया आंबो गुमा नारें बिदिनो था बै गनाव माबा थुनाय बायदि खर' थुनाय बायदि खालाम बै थिखिनियाव थुनाय बायदि खालाम माखौ बै जायखिया बिदिनो आखाइखौ होलालाय नों आं मिलायना साफायगोन आरो नोंखौ ना गुमा नारेंआ
ओमफ्राय बैलाय बेबो माथो गुमासो माथो ना गुमा दावरायसो नामा बेलाय निलाय बियो गुमा दावराय नङा खोमालै बियो गांजेमासो नामा हा बुरबुलियाबो एसे दंब्रा बेलाय बेफोर मा गुमा दंलाबाय बैलाय मा सुलाय मैदेर बाय अखा हादै माबाया सुन्दिया मोनसे बायना दं बैलाय बुरबिला ना मा होनो बे लोगोफोर बिलायनि बेयो माबासो बेयो सेंखावरिसो नामा बेलाय सेंखावरि नङा मालाय बे सेंखावरि बायदिसो नुलां माथो मा आंलाय बेखौलाय बियो नङा खोमालै ना नंगौ बुरबिला बेयो मा अखा हादै खोमसि जाबाय लोगोफोर मालाय नै बेयावलाय मा बुस्थु बेलाय दाउब'सो नामा अ गांगुआ बेयावसो हाब गांगुआ माथो देन्जारलाय नै फिसाबो दङ गांगु फिसा गांगु बिमा खोमा फिसायालाय अबाव थांखो बोरो गांगु फिसा गैला माथो ओरैनो दं माथो मा बुस्थुलाय बेनि लोगोफोरनि माथोलाय मा दं बेलाय माबा बै दंफां बिलाइया गोलैना दङ अ गुमा सिख्रि बियो ना गुमा सिख्रि नङा बे गां रोदोमहांनाया मा गुमा होनो बेसो लोगोफोर हरसिम थायोना खैथायाव बन्द' जामारथाय दै बोहैलाबायो ओमफ्राय फैयोब्रा बे दैयालाय गोजौनिफ्रायसो लागायबोदों दाना दै बोहैबाय थादों गोजान आरामनो ज्राव होनलायो ट्रेन नै एन्ट्रेन्स नै बे ट्रेननि ओमफ्राय बैथिं बेलेग दंलाय आलदा बैदा बेयावबो ओं नै माथो दंफाङा र' बिदि सिरि रोमै नुहुरो नाखा नैबे फार्स्ट गेट एन्ट्रि बियो लोगोफोर बेलाय बेयाव चेकिं जायो सिकिउरिटि चेकिं जायो बे लेडिसनि ओरैनो जिन्सनि बे जिन्सनि गोजा लामायाव नै माबायदि हाब माथो स्रां आराम थागोन माथो मोनाबाबो खोमसियाबो बायबाय लोगोफोर जोङो दायो ओंखारबोबाय लोगोफोर थांनोसै जोङो पानिपुरि जानो नागिरदों जोङो पानिपुरिनि माबा बै हायखांना जाग्राया मा होनो बेखौ जाबाय दे लाबाय मा होनो बेखौ राग्रा साम'स राग्रा ना राग्रालै गारा साला जागोन गारा होनो टिकेट नै लोगोफोर गारा ना मा होनोमोनलाय बेखौ राग्रा होनदों राग्रासो होमबा सालासो gara-gara जादों nih लोगोफोरा मिथिफेरालै दिनै फार्स्ट जादों बे बुस्थुखौ